साला मन्थ्रायना फुरा जायाखै बेयावनो जाबाय नोङो थोद Om अमा बेदर गोरान ना गेसाव स्वाहा Om मानसि खि अमा खि स्वाहा Om स्वाहा आफा इसोर मन्त्रआ गेजेराव एसे थालांबाय नामा होद मूर्ख बै आंनि पें होननानै माथो जाखो बेनो आंनि मोनसे मन्त्र मोनामसु बिखौ जिउआ गोबां फैसा थाखा फैगोन LAXMI रन्जन आफा इसोर नों एसेबां गियानि खिबुजों मानि मन्त्र फरायनो हायो आफा इसोर थैयाबा लास्टिं जाथों फिसा जाबाय दे जाबाय बाबा खालाम बाबा आंखौ रैखा खालाम हार्ट एटाक खालामनानैसो फावदों नोंसोरना थु बैथिं जिराय है थु बैथिं जिराय है बाबा आंखौ रैखा खालाम बाबा आंखौ रैखा खालाम बाबा आंखौ रैखा खालाम बाबा आंखौ रैखा खालाम सिरिथ' खोथा गैया बाथ्रा गैया प्रब्लेमाव मा बेखौथ' खिथा बाबा आंखौ रैखा खालाम मा बेलाय थु मिसा मिसि बादाव होबाय आंखौ जोंहा दं 1 बिघा हा फख्रियाव थायो ना दाना मा बुंदो बिदा बले मा इसोर बे सारिखौथ' आं सिफुं दा मेल'डि इउटुब चेनेलावसो खोनानो मोन्दोंमोन ओरै फै गासै बाथ्राखौबो खोन्थाबा जायो नामा साला खि जानायनि जात बुं नोंना मा पिदा बलेम बाबा आंखौ फैगोन मेट्रिक आनजादाव पास खालामना होदो आंहा जेबो राहा गैला साला फैलायबाय फैसा आं नोंनो जि नांगौ बेखौनो होगोन पास गैया लान्दा गोग्गोम गाइखेर खिरायनाय बायदि खिरायनांगोन बेखौ जागोन आं नोंखौ पास खालामनो हागोन नाथाय सैमाखौ आंजों दाउ बेदर जाहोनांगोन आरोबाव 15,002 रां होबावनांगोन अके बाबा अके आं डिग्रिखा थोद मूर्ख डिग्रि नङा एग्रिसो साबास बेसो आंनि सेलाया बुजिबाय आं नैबे ताबिजखौ लां गोदनायाव गाननानै ला अब्लानो पास जागोन उफ LAXMI रन्जन जय ढोंग्रा बाबानि ढोंग्रा बाबा की जै कुमा नोंसोर नोंफाया बुंगोन जय अ बाबा नोंनि फैसाया नोंनि हाजिराया हाजिरा होनो नामा बेखौ होनो दखिना बाखियालाय बोरै बाखियानो जाना थाथ'बाय बाबा आरो सैमाखौ आंजों दाउ बेदरालाय बोरै बेखौ पास जाखांब्ला होगोन बस बस नङा बुरबक बर' ढोंग्रा बाबा की जय जाबाय दे बाबा होनब्ला आं गोमानोसै नोंसोर मिथिया नामा बाबा सिफुं दा मेल'डि चेनेलाव गाधां होनना मिउजिक गाब्लानो गोमायो होनना ओइ पार्टमेन सरि केमेरामेन दामदा मिउजिका नंमारगौथ' मोनबायना साला गथानो बे फैसाजोंनो थाइलेण्डआव थांगोन आं
आरो सिफुं दा मेल'डि इउटुब चेनेलाव बुंनाय बायदि बेंककआव थांनानै थाइ मासाज, हेन्ड मासाज, उदै मासाज आरोबाव आं मा मा मासाज खालामबावगोन इसोरासो मिथिसिगौ। आंखौबो लांफा बाबा, आंबो गोरा मासाज खालामहैगोन ना। लांगोन सिन्था दा खालाम नोङो। ओम हांमांसा स्वाहा, ओम पाद्रा पाद्रि स्वाहा। बाबा बोराबसिनो आं मा खालामनांगौ बाबा? माखिव नामदों दानि थाखायथ' चाय जाखाना आंनिफ्राय। दाना मा बुंदो, मा जादों? बाबा साननैसोनिफ्राय आंनि आखाया मानबाय दं। बोरो जोबोद फैसा दांनो मोनगोन नोङो। हे नंगौ बाबा? बेफोर फैसाजों गारि बायगोन आं। अके बाबा, थांनोसै आं। जय दंग्रा बाबानि। ओइ मूर्ख, दखिनालाय बोरै आंनिया? साला सुवा खावाया दखिनाखौनो होलांदिया बियो, माननाय माराया। दिनै जायगाखौ एसे मोजां जागोन बायदि मोनदों आं। लामा खाथिबो। माखौथ' बुंदों? मानसि माने थाखा। सुरु। ओम जारि दं दाउखा फिसा जाबा आं दं। ओम। बाबा दंग्रा आंनि गथ'खौ रैखा खालाम। हाब मा इसे समायना आइजोफ्रा बिलाय, नोंनि गथ'खौथ' बासायगोन र', नाथाय आंखौसो सोर बासायगोन? नोंनि जोंख्लाबलायनाय मोखां आलिया भाटनिख्रुइबो समायना सोलिनिफ्राय आइयो दिलु हुम हुम करे। बासाय बाबा, आंनि गथ'खौ बासाय। मा जाखो नोंनि गथ'आलाय? नरेन्द्र मदिखौसो बुथारा फैबाय नामा? बाबा आफेना। हाय मैं मर जावा। साननैसोनिफ्राय आंनि गथ'आ गाबबाय थानाय जादों। बोरै नोंना गथ'आलाय? नै बाबा, आंनि गथ'आ। बे गथ' बेसन सोरबा गथ'नि बिफा जानोसो समायदों। नङा दंग्रा बाबा, जायाखै। आंनि गथ'आ दासो 5 माहा जादों। आइयै मा एसे गोदै राव नोंनि, सिनियाबो हाबावा। दे जागोन, बाबुखौ ओरै लाबोलाय। फै बाबा, ओरै फै। ओम दाउखा बुरै बिरलांबाय, अमा बुरै थैलांबाय, खानस्रि लेवार बांलांबाय, बैसो गोराया बैसो गोरलै हिनजाव जलांबाय, आरो 5 मा जानाय गथ'खौबो दामब्रा बायदि नुलांबाय। बोर्ड हार्ट। नोंनि फिसाखौ बै फाख्रिगुरिनि बाजि मोदैया हमदों। बाजि मोदै माने बाबा? खोमाखौ लाबोलाय। मा बाबा? बाजि सोदोबखौनो मिन्थिया नोङो? माखौ बर' जागारदों? बाजि माने गथ' गथाय गैयि दाउखा। साला नोंनि गथ'खौ बेनो हमथारदों। आच्छा बाबा, होनब्ला बेखौ माबोरै होखारनो हागोन? बिनि थाखाय मोनसेल' इलाज दङ। होद मासि हारानि गथ'लि। है बाबा, दलद था। होनब्ला मा इलाज दं? धंग्रा? सरि, धंग्रा बाबा। आंनो 20,000 रां होनो नांगोन।
फुजा खालामनो आरो नोंसालाखौ सैमाखि मोनामसु होनांगोन अब्लासो नोंसालाया हामगोन आलाक्ष्मि रन्जन बाबा फैसाया एसे खम जाया नामा गस्ला बायना बायदि मोनदों नामा दाम खमायनो फैसाफोरा थाब हर नङाब्ला नोंसालाखौ लांथारसिगोन बै बाजि मोदैया दे बाबा दे नैबे 100 रांखौनो लाथ'दो बाखि खिनाखौ उनाव होसिगोन बाबा दे जागोन दे गथ'खौल' आं जिबायदि बुंदों बेबायदिल' खालामदो आलाक्ष्मि रन्जन सिख्लाफोर बुब्ला जोंना एसेबो साया अखा खोरोमनाया हाया नाथाय थंग्रा बाबानि जादुआ जेब्लाबो फेलें जानो हाया थंग्रा बाबा की जय बेसो आंनि सेलाया दे बाबा बोर सारस्रि हरदो थैयाबा लास्टिं जाथों थौ फिसा थांनोसै थौ मासे दुस्ट गथ'लि बिलाइ आंनि जानाय मोनब्ला फुटबल जोनाय होगौमोन आं बेखौ गार्लफ्रेन्ड दं नामाब्रा बाबा नोंना थै बाबा बाबा ओइनि सिख्रि सिख्रि हाब माथो दीपिका पादुकन बायदिसो आयु फै दिनै नेट मोनसिगोन फैनो हेलौ आइ नोंखौ खिनुखादोंमोन ना अ आइयै आंखौ खिनुखादोंमोन थर' दे होमबालाय थांसै आं बाबा थांबायसो माथो बै नै ए गलांबायसो फुजात्रा साला इस थै बाबा साला सुवा खावा बादा होबोल थागोन बाबा आंनि आथिंनि आफाथालाया मानबाय दं बायदि जिराय थां मोनामब्रुंब्रुंनो अमानि थावदोसो दुगैयो नामाब्रा बिलाय आथिं हर एर'प्लेन गाखोनानै फरेनाव थांनो मोनगोन हे नंगौ बाबा आंनि खाफाला मानबाय दं वाह वाच नोंनि जिउआव सासे अपार सुन्दुरि फैगोन बाबा आंनि खावलायाबो मानबाय दं बै बिसु सुन्दुरिया नोंखौ खावलायाव खुदुमगोन खावलायाव खुदुमगोन आयु बहानिबा जागोन बियो ओइ सैमा साला इबारबो दखिनाखौनो होलांदिया बियो आंनो इ बादोन बेखौ बाबा जोंना लागायदो ओम सैमा गन्थंख्रि बोरमा भेन्दा स्वाहा ओम स्वाहा बाबा गेजेराव मन्त्र एसे थालांबाय नामा हट मूर्ख साला बै गोरोनायखौ नुवासै नोङो बै गोरोनायावनो 2 लाखसो मन्त्र सेभ खालामनाय दंखायो आंना बाबा नोंनि महिमाया सानस'हायै गोथौ गोरोब्लाबो मन्त्र ओंखारो रावबो हाखाया नोंजों बाबा धंग्रा की जय आलाक्ष्मि रन्जन ओम थास' बिलाइ स्वाहा ओम मोखना बिलाइ स्वाहा ओम दाउखि सिलिं स्वाहा हट मा बादाव बासिलि धंग्रा बाबा ओइ धंग्रा बाबा बुं फिसा मानो फैदोंमोन धंग्रा बाबा धंग्रा बाबा दा बुंसै नानि आंखौ साल्लु होनो गाबज्रि मानोना आंखौ सलमान खान बायदि नुयोना आलाक्ष्मि रन्जन ओके धंग्रा बाबा ओ सॉरी
Selu Baba. Selu Baba hai. Angku सेंग्राफोरा सप्तासेसो जाबाय प्रप'ज मारिथाराखै मा जादोंथाय आंहा माबाफोर कमि दं नामा बाबा कमिया नोंनाव गैया नानि बै सैमाफोर बायदि सोथों सोथा खांग्रा सेंग्राफोरनावसो दङ होनब्ला आंखौ मानो सेंग्राफोरा प्रप'ज खालामथाराखै सल्लु बाबा नानि आखाइखौ हरनायसाय होइ क्या करेंट लड़की है यार ओम सैमानि अमानि दाउनि स्वाहा ओम गन्थं गोलाव गन्थं खान्थि स्वाहा नोंना प्लुट' ग्रह नांनानै दं प्लुट' ग्रह सुनि ग्रह मंगल ग्रह खोनानो मोनदोंमोन नाथाय प्लुट' ग्रह मा प्लुट' ग्रह सल्लु बाबा प्लुट' ग्रहआ मोनसे ग्रह जायनोबा जोंनि बे सौरजगतनिफ्राय गोजाननिख्रुइ गोजानसो जालांगासिनो दङ थिग बिब्दिनो गोजान जालांनाय बायदि नोंनि जिउआवबो प्लुट' ग्रहआ नांनानै नोंनिफ्राय सेंग्राफोरा गोजाननिख्रुइ गोजानसो जालांनो हमदों आलोक्सनि रन्जन बाबा धंग्रा की जै होद साला माबायदि जायगायाव मा बुंनांगौ बेखौ दाबो रोङा मुर्खनि जादा साला सल्लु प्लिज गिभ मी ए सल्युशन आं मा खालामब्ला प्लुट' ग्रहआ आंनिफ्राय खारगोन बाबा र' बिदिब्ला ओम स्वासुति हुता हुति प्लुट' ग्रह स्वाहा ओम सें सें सुंसां में में मुंमां खारस्लिं खास्लां प्लुट' ग्रह स्वाहा नैबेखौ लांनानै स्कुटिनि टायार सिङाव फबनानै दोन होनब्लानो मा प्लुट' ग्रहल' सुनि ग्रहआबो खारगोन माने बाय वान गेट वान फ्रि आलोक्सनि रन्जन Oh Solo, you are really awesome. आंहा नों गैयामोनब्ला मा जानांगौमोन दे जेबो सिन्था दा खालामसना नैबे धंग्रा बाबा थानायाव सरि साल्लु बाबा थानायाव नोंसोरनि पिराबलमा नोरै खिथ' खिलाना खारजोबनांगोन अके सल्लु दा नोंनो आंनिफ्राय मा नांगौ होनब्ला नाङा सना आंनो जेबो नोंनि बै सिनि बायदि गोदै राव मोनबानो जायो अके सल्लु नों इसेबां मोजां आयै तुला बायदि नरम आखाय गोदै लारायनानै चुना लगायबाय साल्ला आयै थांगोरबायसोलै शाला सिख्ला नुनायखाय गोसोआनो सोलायबाय बेना हारामिसो बेबो ए साला रायखुमादोंसो बाबा साला फैलायबाय सुवादा बाबा आं खिबुआबो मानबाय दं साला खुज्लिलाना गिदिंबाय दं बेखौ साला सुवा खावा खामसा खिबुखौ मोनाखै रिजाल्टआथ' होबाय मा जागोन दा बाबायाथ' पास जागोन होनना बुंखादोंमोन सिन्था गैया थेवबो गोसोआनो मानिया मोनथारदों सन धंग्रा बाबायानो बासायथारदोलै जि दं नोंनो दं ओइ हिर' मालै माथो नोंना रिजाल्टआ हामा सं सेस दानाबा थैखाबाय आफाया शिलंआवसो खैला दाना हरखासिगोन बे बै धंग्रा बाबाया पास जागोन ताबिस हरनाया माथो जेबो खामानियानो होआखैलाय नायनि र' बेखौ मा बिलाय मा दं बेयो मा बुस्थु बिलाय माथो कागजसो ओंखारबाय मा बुस्थु बिलाय नायनि र' लोगोफोर जोंनि समाजाव नुनो मोनोदि
बांसिन जोंनि हारिनि गेजेराव खोमसि फोथायनाया साग्लोबना दं। बे खोमसि फोथायनायनि थाखायनो जोंनि गेजेराव गावजों गाव बुलायनाय, नांज्लायनाय, बुथारलायनाय बायदि जाथाया जाबोगासिनो दं। जों नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों दि बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव दा गोजावसै। जय बर' हारिनि